लागाव इन्जर जावखावसैलाय आरोना इन्जर जावग्राफ्रा नायदो बुंखे दामा दामि गोनां गोजा मानसिफ्रानो आइखेलनो खदाल लायनो नागिरदों आरोना खदाल थोआ माथा फाग्लासो आंलाय बिदियाव इन्जर जावफैनांगौबा दाखुनि फिसाफोर थेङानि फिसाफोर मैथा खावब्लानि फिसाफोर आरोना दाखुनि फिसाफोर फाग्ला गोजा बैग्रिया गोदै बेना so beautiful so handsome just looking like so wow गिटार नोंसोर जोंनि इउटुब चेनेलखौ मोनबेसे साबस्क्राइब बानायारा खनसेल' बानायदों दा नोंसोर साबस्क्राइबखौ नायग्राफ्रा दा बानायाबा होगोनसो नोंसोरखौ कलेजाव आं थांबा बेसेबां साबस्क्राइब नोंसोर गाबोन आं सासे मानसिनि चेनेलखौनो 10टा गाहाम साबस्क्राइब बानायना होयो जोंनिखौ खनसेल' बानायना होयोरा लोगोफ्रा 10टा गाहाम बानायना होब्रा ओ बादा नों बैग्रिखौ 10टा जायोना बेसेबां जायो होनदों हारलासेखौ सोर जायोमोनथाय जोंनि चेनेलखौ 10टा साबस्क्राइब बानायना होदे खेबसेनो मोनसेल' बानायना नैबे खामानि गैया आरोना एन्जर बुंगा गिदिर जावनानै मोनहैबाबो इंगिनि थेफाफासो मोनहैयो लासाव आं जाम्बालै इंगिनिखौ मोनदोंसै नेरो जाबाय गरखायबारि जाम्बाखा नैबे एसे चान्सआव आरोना आर्मि साख्रि खारग्रा हिसाबै लागायजोबखाबाय नै लागायजोब्बाय नै आसोलफ्रा नै ओरैबो दंजोबबावसो मोनबाय आरोना गासिबो मानैखा मानैनो मोनखो ना माखो आसोल मोनबाय सेंग्राफोर हुसियार मोनबाय आरोना मानैनो ओइ लागाव फे इन्दा फे बुन्दासोलायबाव मासेया हनै खारबाय एन्जराव फिसासो नुयो आरोना भिडिअआव देनजार गिदिर नै मोगथाङावबा होद फाग्ला खारगोन मारैबा बुथार मोजां ओइ नालिनि समाव ओरै नै बादा ओइ माथाम र' बादा ओइ बुथारलाय मोजां मोनबाय आरोना नै माथाम गुदुं दंसेयावनो ओमफ्राय सोर जावा होनदों नैबे जयसिं बिथाङा आर्मि साख्रि नागिरग्राया हारसिं जावजोबदों होनदों आर्मि ट्रेनिं खारनायाव देन्जारखा बियो जावनायावलाय बबे आर्मिजोंलाय वाका एन्द्र डान्स मोसालाय मोननायनि आसोल वाका आसोला हिट मोनबायलै बेयावनो मोनबाय आरोना नै ओरै जावसिलाजोब्बायनो हारसिं नैबे हारसिं मोनबाय बिथाङा खाथ्राखालै सिख्लाफोर फसायोबा खबनो हरदोसो हय खारनोसै नै माथाम मोनजेनबाय आरोना माथामनि सानै लोगोफ्रा थांग्रोजोब्बाय आरोना खामानि गैया बिसोरो मोननो रोंखाया माथाम मोनजेनबाय दा फिसासो नुदों आरोना भिडिअआव नै गिदिरथार एसे जाबायथ' ने जाबाय आसोल एसे लादो लागाव होलायबाय नै आसोलफ्रा हाग्रा बारियाव आर्मिफ्रा हाग्रा बारियाव ट्रेनिं लायो होनना मिथिखायोना नोंसोर होलायबाय नै आसोला आरो आंनि खारनायखौ नुनांगौबा गुदुङा बोरो ओरै दङ बिनि खारनायखौ नुनांगौबा नायगोमोनलायगोन आरोना नोंसोरो फुरा हिटखा फाग्लाया बाथनानै गुदुंफ्रा नै हिटलै गुदुंफ्रा नै माइरि ओइ बादा आख्रामन लागाव आसोलफोर लागायदो इहे लागाव जोंना होलायबाय आरोना नै बसा लबार गोदोनायाव आलायलायनानै जों होबाय नै जोंना आदाया बेनो मोनदों आरोना मानै माथाम जोंथ' गैया खामानि गैया जोंथ' गैखाया ओरैनो जायगा फोसाबना लुग्राल' जावखायो मालाय गावसोरनो जों बिनांलायखाया ना मा होनो होबाय आरोना नैबेहाय मोनबोखांबाय आरो साइडआव होबावबाय गुदुं नागिरगासिनो आरोना मोनखाबाय गुदुङालाय हनै बिमाखौ मोनबाथाय नांजालाबोलै ने दस्रासो मोनबावगोन
बाय आरोना नै बेखौ फोसाबलायबाय नैखौ फोसाबखांबाय आरोना बेनो सेस ओरै नै हाग्रा जोब बेयावनो जावफैबाय जों एन्जरा ओरै द' बे दुब्लिनि खारबोनायमोन खोमा दां बाथोन होलायबाय आरोना नै लांथिया खुलायबाय बेहा सान्दुं गोसायावनो सिखुमानि एग्र बायदि गोसोम जाबोजोबलायसिगोन बेना बडि देखायलाय बोरै एसे लागायसिनलाय आरोना लांथियाया नोंना बिखुनजोआ एन्जर बेदर मोनजाफेराखै होनदों नामा बेखौनो लांना हैदों नों दरनैसो खम मोनगोन नोंखौ आफा आफा होनलायलायनाय आंनाथ' गोसथोनायानो गैबावा गोसथोनायानो गैजाबावासोनो बेना ओमफ्राय दाखालि रायलायबाय थाग्रायालाय माथो दाख्लै रायलायबाय थायोमोननो फसायदोंबा आइ लाभ इउ होनखालै कमेन्टआव सिख्लाफोर आइ लाभ इउ होनद' आरो आइ लाभ इउ होननायजों लोगोसे जोंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना एन्जर बेदर मोनजाबाय थागोन नैबेखौ बिथांखौ लाबा साबसक्राइबखौ 10 बारसो थुना हो आंनि अननायाव नैबेनि अननायाव औ दाम लाखायोलै सिख्लाफ्रानो बिनि उनाव सिख्लाफ्रा सोरनिबा मोनबानो सिख्लाफोर नामा सिख्लाफोर फैबा लांफागोनसो न'आव एन्जर बेदर एवनांगौ ना स' जायगाखौ सोलायलायबाय आरामनो नै होलायबाय बार लामायावनो आरोना एबारनाहाय लागायलायबाय नै जोंना बसआ हारसिं दांनो नागिरलायबाय औ नै बिनि सिलखौ देखायनोसै आरोना निन्जा स्टार जिरक्स 10 आरो साग्राखौ वाव नाय निन्जा स्टार साखायो बिजों नोंनिथिंलाय मा सायो आसोल डमिनार नोंनिथिंलाय 150 आदै ओइ मालाव नांजाबाय दां आसोला उदैयावनो खदालजों नोंना मेंग्रा होग्राया आरो आदैया इखेनबो माराम 10 मास फुयल'खा आदाया बेना गुदुआ नैबेनो आरोना नै लागा आसोल डमिनार सालांग्राखालै नै सेस जायगाखौ नायदो नै बिजों जावफैदों जों ओरै जायगाखौ खिन्थाजाया लकेसनखौ खिन्थाबाबो जायगाखौ खिन्थाया आरोना जों मा नाम बेबा राखान दुबि ना थाइलेण्ड दुबि ओरै थांबाय बिसिनिजों दुब्बायावसो जावफैदों जों जावदोला जोबदो आसोलफोर लागायदो नुबाथाय बारसिनखागोन खुनु खोथा गैया सबायजों जालाय मा गुदुंखौ नुखायाखै होनबाबो र' अनलाजों जालाय जाहैगोन खुगाजोंलाय जाया खुगाजों जाजायो नामा खुगाजों सोहरोसो आदै बिरजाया हाबावा नोंसोरजों एन्जर जावनायाव खेला मोनदों आसला गुदुंफोरखौ अबेजों थांदों अबेजों फैदों मिथिजोबखायो आरोना जावफानो गोसोबा लोगो लाहर बेखौबो मोननो गोरों बे बिराद मोनना होलाबाय आं जाबावासो दरनै गाहामल' जायो बिनि बागखौ मोनजाजोबबावगोनसो नोंसोर होगासिनो आरोना नै दहाय बाथोनखौसो थाबसिन मोन्दों माथामखौ एबार मासेया नायलाय बेसे जावनांगौ नै ओरै दा मोना नामा होखायल' आरोना नै जोंना बे खसेनिया नैथ' दाबो गैया जाम्बाया ओरैबोलाय फुरा बे खसायखांहां जाबाय आरोना नै जावग्राया जमखानाय एकदमबारे थियारि नै खदालफ्रा नायदो होबाय बेबो गंसे आसोला नै दे थाब होगासिनो आरोना बारसिनो थियारि बेबो थियारि
निलै दा सोर बांसिन जागोन नायग्रायासो बांसिन जाखागोन जावनानै खसायहां जालायबाय आरोना नै दसेनो जोबखायो ना दा खसायनायाथ' दा खिन्थु गोगोम गिदिर जागोन गुदुङानो हं हंल'खा नै ओरै सावबाय एसे लांदां नुबाय नै सावजोबनायमोन होलायबाय ना आजल माबायदि मोनदों नोंथाङा दा मिथिजोब्बाय जाला होनदों नामा गुदुंखौ नुबाय आरो ना होगासिनो दुंनि जाबाय दा नेथ' बावख'खा लंपेन्ट आर'नाइसो गानलायबावो बिनि सायाव नै रागाव सेन्देल थुन्देल ब्रेन्डेड एबार एन्जरा गला आरोना बे खर'आन्दा जाबाय फाग्ला बासा बरनबाय आरोना नै जोंना मोनामसुदोंलै बासाया गुदुंल'खा खिन्थुबा नै बासाया गाव दहाय जावखानाय हाखौ बोफिनना लायबाय आरो नै जावखान्दाखौ खसायबाय आरोना मोनसिगोन माने एन्जरा नुखाबाय ना माबाय होनदों बेसो मावसो लांखानायसो एन्जरा यो रागाव सेंग्राफोर एन्जरा माने फुरा जावबोनांबाय आरोना नै 1.5 बिगा सेसनो होबाय आरोना नै आसला खनसे थुरनायबाय आरोना खसाय मारनांगोनलै सिङाव नांलाया हो इलाय नै एन्जरा बारनबाय नै आयो बासिन्दो हायाव फैहोनाङालै एन्जरा बारनबाय नै ओइ नै मोनबाय नै लागाव फिदिं माथो थेफाफासो लागायबाय नै आयौ प्लास्टिक देन्जार गोथौ जावनांबाय खावजोब्बाय नै ओरै सुबुखौ नांथ'ला बैजों होदो बेखौ होजोबखानांगौ फुरा जावबाय आरोना जों हौनिफ्रायनो नै जिरायलाजोब्बाय नै मेंनाया जालानो ओरै नै हौथिम जावजोब्बाय नै ओरै फुरा दब्लायसे होगासिनो नै बिमा दै लाबोदो जाला गांनाया बिमा दै लाबोदो दा ओरैनोसिनिखौ लोंनाङाबा उफाय गैला जावदोलाय गासिनो नायनो हागोन नै गुदुंथार एसे बुरजां बाथोननि खोथा 20थासोनि बासा बियो नै मुस मोनामसुला एसे दासो खारायलायदों फाग्ला बायदि खस्थ' एन्जर जावबायलै जिबनावबो दोननिफ्राय एन्जर जावला आं जोंनि सिथ्लायाव दुंफा दुंफा उरहैलाबायसो जावलाबायनोसै आं सोरजों रुजामोनलाय एन्जर जावनायाव आदै बिरजय मोना बिदि जावाखैथ' नै देन्जार जावबाय जों फाग्लासो Oh iya, India kan number 1 body spray po. Nurखाबाय दा? थेखाबाय Oh shit, फाखार. बोरो सिखौनो दहाय बिदियावनो हाग्राया आवगाया नायलाय सिगाङाव आवगायो गोजौआव जावखाबाव बेनिफ्राय एन्जर जावफुलै नों फाग्ला एन्जरा नुखाबाय आं ओइ एग्लि बेग्लि बरनजोबदो होसो दावजोबसै जै Oh iya. खदाला गारखादे एन्जर जावग्राफ्रा बेफोरसो दा जावखोबावब्रा है एन्जर जावग्राफ्रा गोजौआव जावखोबावलाय
हनै हनै खद होथेवदोलाय दा हुगार खदला खात बारा नों खेबलाय खेबलाय आं खेबलाय लुगैयो ओइ या नायसै र' दृष्टिजों दङ माबेसो दं दै मा सिल हरदों खोमा सिल दंहैयो हनै बरनदो खदाला हलाय हनै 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 हलाय खदाला हनै हनै चिरांनि दा थांसै हरलाय खुसा हनै ओंखारनोसै जमद' ओरै खिथुआव थाहैद' ओंखार थेफाबासो हनै बोरो नुदों नुवाखै हनै खारलागासिनो थार हनै थमेन मोननो हनै खारबाय हनै बारखोदो आगे बोलो नामा फिसा मासेल' या औ अरजागोनबो नै मासथि आं जेबो नायलालै खिन्थु होमबालाय बरिया जाबाय आरोना बेदरा उखुन्दैजों गोसोम नुलाबायदों है एसे रांगोन दे एसे रांगोनलै बांद्राय मबाइल गेलेनायाव अबनाय मानो हाङो जाबाय खिन्थु नोंसोर अबाव नांगौ होनना बुंदो माथो केमेरायाव गोसोम नुथारो कालारखौ नुवा माला मोनजाबावो